मानसिफोर खोनाबा मा जानांगौ जाम्बि नों मा लांनो फैखो नोंलाय जोंनि न'आवलाय सनालै नोंखौ ओरैबायदि गोसोखांदों ना आं बेखायनो सैमा फाग्ला बायदि खारबोथारबाय आं थानो हायैनि होनबा दानो जोंनि न'निफ्राय सैमा बायदि खालामफिनदो प्लिज नों आंखौ सैमा बुंबाय सना नङा सना आंलाय नोंखौ मानो सैमा होनो गावनो बुंलायबाय सैमा फाग्ला बायदि खारबोदों होननानै आंथ' फाग्लाखौ गारनानै सैमाल'सो बुंदों नों बेफोरखौ बाद होदो थांदो दा आइया नुफैबा सानैबो थैखागोनसो जोङो है बाद हो सानफ्रामबो बिमाखौल' गिनानै थाबाय थायो आंथ' गिया नोंनि बिमाखौ आंथ' गियो उन्दैयावबो गियो आरो दाबो गियो उनावबो गिबावगोन आरो थैनायनि सिगां हां गनोसैबाबो गिबावगोनसो है बेफोरखौ बाद होदो सना खाथि खाला मोस्रोम मासेबो गैया दे सानैजों दसे गुड टाइम स्पेन्ड खालामनि नों मानो बुजिया थांदो दा आइया नुबा सेसखा नाय आं एथ' खस्थ' नोंसिनि सैमाखौ गिनानै वाल बारलायनानै फैदों खनसे गोबानानै खनसे खुदुमनानै आंनो उरायलांफिनगोन नों बुंलायनाङा नों मानो बुजिया आंनो आइया अयथासार डेन्जारेस नों दा थां उनफ्राव मोजां सम लानानै नोंजों गुड टाइम स्पेन्ड खालामगोन प्लिज आच्छा दे खनसे गोबानानै खनसे खुदुमखांबानो आं फिउ उरायलांफिनगोन आं हानाय नङा जिखुनु मोनसेल' हागोन आं जिखुनु मोनसे आच्छा जागोन दे आथि दिगा अलंगा नङा गोबालायलां नोंनो आंखौ खनसे खुदुमहरदो खनसेल' खुदुमगोन आं खिन्थु नाथाय नोंबो मेगन मेसेबनांगोन आरो आंबो मेगन मेसेबगोन आच्छा जागोन दे 1 2 3 Thank you for kiss me. Sirita, बे सेंग्राया सोर बे सेंग्राया जोंनि न'आव मानो फैदों आंनि पारमिसन गैयालासे सोर बे सेंग्राया आयै बे माखौ थाबथाब बुंदों क्लियार बुं क्लियार बे हौवाया सोर जयमा बेयावलाय माथो लांफैदों आयै जों जयमाजों आंजों मोजां मोनलायो वाह आंनो मिथिलायबावा नोंनि मुङा मा आरो नोंनि नोम्फानि मुङा मा Yes my lord my name is आंनि नामा जयमा आरो नोम्फानि नामालाय मा आफानि नामा थिलाराम नोमा नालाय आइना सनास्रि नों आंनि फिसाजोखौ थारैनो मोजां मोनमारो औ आं नोंनि फिसाजोखौ थारैनो मोजां मोनमारो बिखुनजो आयै नोंसोर सानैजों हाबा जाबाय आं खबरानो गैबावा न हाबा जायाखैथ' अब्ला नों सोरबा जोंनि जाथि खुरमानि फिसाजोखौ हाबा खालामदों नामा हे सोर नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आं बेनि अनगा रावखौबो मोजां मोना आरो हाबायाथ' गोजाननि बाथ्रा अब्ला आं नोंनि आइ बिखुनजो बोरै जाखो अब्ला माथो होननानै गाबज्रिनांगौ जिखुनु मादै आयं बुं जागोन दे मादै खोनासं जयला जयमा औ जयमा नोंदि आंनि फिसाजोखौ मोजां मोनो बिनि गेजेराव माखासे एगजाम होनांगोन नाथाय मादै आंथ' दाख्लैसो गासिबो एगजामखौ होजोबनानै बिएखौबो कमप्लिट खालामबाय हारे बे एगजामजों बै एगजामजों मिलाया आरो मा गोदान एगजाम जालायखो मोजां मोननायनि एगजाम बे आंनि डिक्सनारियावल' दङ दे फार्स्ट एगजामानो जाहैबाय नों नोंनि देहाखौ जेब्लाबो फिट लाखिनांगोन अके दान सेकेन्ड एगजामा जाबाय नों जेब्लायबो फुङाव मर्निं वाक खालामनांगोन अके सरि मर्निं वाक फुङाव औ फुंनि 6टायाव आरो हाबानि सिगां ज' थानो मोननाय नङा खुनु आखाइ मोदोम दांलायनो मोननाय नङा गारि गंसेयावबो सानैजों गाखोनो मोननाय नङा आरो अखा हानाय बोथोरावबो साथा गंसेयाव सानैजों हमनो मोननाय नङा अब्ला मोजां मोननानै माथो लाब दं न'आवनो थांनानै मुरि जाहैनांसिगोन एक्सकिउज मी माबाफोर बुंदों नामा न आं एगजामखौ होनो रेडि दानिफ्रायनो रेडि आइ एम फिट अब्ला मोजां होमबा जगिं खालाम थांदो बहा बायहेरायाव ओइ हेल' ओरै फै बेजों जगिं खालाम थाङोबा सैमाजों गस्ला लंपेन्ट अरसि जाजोबगोन नोङो हे सोर बासायदो दाथ' एगजाम गैथ'ला नों जे लामाजों फैदों बे लामाजोंनो जगिं खालाम थांफिनदो मा जाखो थौ दा बिखुनजोजों रायजाथारगोन नोङो आंनाव दम गैला आरो आं खारनो हानाय नंला आरे दम देखायनांगोन नोङो नङाबा जिगोन नों बिखुनजोजों जिबा जि थोंसैलाय आरो आं खारनो हानाय नंला माबायदि बिमा नोंनालाय
आरो आंखौ बोरै बिदि खालामाखै जेन'बा आंनि आइयालाय माथो खालामखो बेखौ नुवाखै नों मा खालामहोदों बे समाव आं कम्बल खारखुमनानैसो उन्दुयोमोन आरो बे समावनो बांसिन उन्दु ओंखारोमोन नाथाय दिनै आंलाय माथो खालामनो हानांगौ जेन'बा नोंहासो रेडि जादों एग्जामखौ होनो थाखाय थेवबो बिदि खालामद्राय नाङालै गावनि बिजामादै जागोनखौ अनायद्राय जाथारदों बेना नों जुदि बे एग्जामखौ पास खालामनो हायाब्ला आंनि आइया आंखौ गुबुननो हरनो नागिरोब्ला आं खिन्थु थैनानै थांथारगोन आंखौबो बुथारफाबानो जाबाय नोंजों लोगोसे ओइ मा जाखो मा खबर बियो जेबो नङा जगिंआ बोरो अ बेलाय नै खालामगासिनो ना नों खालामनाङा थाथ' ओइ वाट्सआप बिखुनजोयै आं नोंनो फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन सयला जयमा औ जयमा आं नोंखौ अनेक बार होनबोबाय नोंसोर सानैनि हाबाया दाबो जायाखै आं नोंखौ बुंदों आंखौ आइ बिखुनजो दाहोन होननानै बुंनोबा मादै नङाबा आयं होन अब्ला आं नोंखौ मादैखौनो बुंसै औ बेखौनो बुंदो आच्छा मादै मोनसे खोथा नों आंनो जगिं खालामनायनि अनगा गुबुन एग्जाम होनो हायामोन नामा जुदि नों बुंबा आं सोरजोंबा बुलायनांगौबाबो बुलायगौमोन नाथाय मानो जगिंसो खालामहोखो नों आंखौ बुलायनो सोरजोंबा बुलायनो नों गावखौनो नायदों नामा रानहय थैहांहां आरो बेनलायनो सोरजोंबा बुलायनो हानाय नंथारा बियो मादै नों मोनसे खामानि मावना नों बेफोरबायदि फुङाव सिखारनाय जगिं खालामनाय एग्जामखौ पस्टपन खालामदो नांगौबा गुबुन एग्जाम लाफिनदो औ नों थार खोथाखौनो बुंदों सयला जयमा औ जयमा आं एथ'राब अन्थाइ बिखाबो नङा आं अननोबो रोंगौ नों मोनसे खामानि माव दिनैनिफ्राय फुङाव सिखारनांगौनि जगिं खालामनांगौनि जेबो गोनांथि गैला येस आंनि फिसाजोनिफ्राय 3 गुन साबसिन सिख्ला नागिरनानै हाबा खालामनानै लाबानो जाबाय आंहा जेबो उसुबिदा गैया ना मादै आं जगिंखौ खालामगोन दानिफ्रायनो खालामगोन आरो ओरैबायदि मोजां खालामगोन ना जेन' खारै मेराथन मोनहैलायनाय भेरि गुड सुरु कर' फिर जोंहा सानैजों जिरायनानै लुदु गेलेगोन केराम गेलेगोन आरे बहा मा केराम लुदु गेलेलाबायनांगौ जाखो मा साहस खालामनानै फैनायखौ नों जोंनि न'आव नों फोथाय अयथासार थानो हायै बायदि गोसोखांदोंमोन आं नोंखौ ओंखायनो फैथारबाय आं दाथ' नुफैबायना थांफिननो थां दिनै आं थांनो होनना फैयाखै दिनै आं नोंजों गुड टाइम स्पेन्डिं खालामनो होननासो फैदों नों मा रोनावलाबायदों आइया मिथिबा मा जागोन मिथिगौ नों आं मिथिगौ दिनै नोंनि नोमाया न'आव गैया नों मा रोनावलाबायखो आइ गैयाबा माथो फायखानाव थांनायखौ नुवाखै नोङो थांदो है आं सिगांनि बायदिबाव नामा नोंनि नोमाव गियो नामा आं लेंहरलाय नोंनि नोमाखौ नायनां माबायदि फामे ओइ फामे खुलुमबाय मादै नों मानो फैदों आंनाव सोंनानै फैदों आंनाव पारमिसन लानानै फैदों मा सिखाव बायदि फैबाय थायो नों बे न'आव खोथाया मा हो नोंनि एग्जामनि डिक्सनारियावथ' बिदि लिरनाय गैयामोन ना जे आं नोंसिनि न'आव सिखाव बायदि फैनो मोना होननानै औ ओमफ्राय मानो सिखाव बायदि फैयो नों जेनेबा मादै आं बेखौ अयथासार गोसोखांदोंमोनथ' ओंखायसो थानो हायैनि फैथारबाय आङो अ बिदिसो नामा आरो जेबो जाहोनथ' गैखालाना ओहो नङा मादै मोनसे बाथ्रा दंमोन बेखौसो नोंनो खोन्थानो होननानै फैदोंमोन आं खिथानो नामा आंनो औ खोथा खोन्थानो औ मानोना आंखौ उन्दै गोरलै सानबाय आरो आंनो बायदिसिना खोथा खोन्थाना आंखौ उन्दुलाङोना आंनि फिसाजों समा खालामनो बिदि नङा आयै नों जे बेनो मावनो माखासे खोथा होदोंमोन ना बियो मोननैसो बावबायनो बेखौनो सोंनो फैदों औ बेखौनो सोंनो होनना फैदोंमोन आंबो फाग्लासो बावलाबाय थायो आरो मोनसे खोथाया जाबाय मादै माबा नोंनि खोथाखौ गोसोआव थायाबाथाय माबा गावखौनो बेखार माबा बावनाय मोनग्रा जाबाय होमबा नों आंनि खोथाफोरखौसो बावजोब्बाय खोथाफ्रा ओरैबायदिमोन जे हाबानि सिगां आखाइ मोदोम दांनो मोना आरो नों आंनि फिसाजोनि आखाइखौ बिखायाव होना लागासिनो दं बियो मा आंनि खोथा होनायमोन नामा ओइ नों बेखौ गारदो आयै बियो आंनि खोथा होनायखौ बावबाय बेखौ खनसे सोबा बेखौ आयै नों बेखौ मा होनदों नों मिथिया नामा फिसायखौ सोबाबा फाब जायो होननानै मा होनदों नोंनि फिसाय मा नों हाबा जाबाय माने जागोनथ' नों मानो फिसाय होनखो ओइ नों खनसे सोबालाय नों बेफोरखौ मा बुंदों मादै सासे गोथार सेंग्राया सासे सिख्लाखौ सोबानो हायो नामा नों बुंलाय माब्लाबाबो हाया आयु माबायदि मानसि बिसोरलाय ओइ नों बेखौ सोबांना सोबाया बुंलाय आंखौ निमाहा हो आयै आं बेखौ सोबाना हाथारनाय नङा आं बुंबायना नोंसोर आंनि खोथा होनायखौ सिफायबाय जिखुनु जाया नोंसोर सानैनि गेजेराव सासे सोबा जाखानांगोन दा नोंसोर सानैनि डिसाइड खालामबानो जाबाय सोर सासेया सोबा जायो नोंनो आंखौ सोबादो थोस आं हिन्जावफोरनि मोदोमाव आखाइ होनो हानाय नङालै
नोङो बेखौ होनबा नोङो आयु मा सोबानाय जाखो बियो बेनिफ्राय गोसासिनथ' मानसिया थाम्फैखौसो बुयो आयै नों बिदि दा बुंना सेस संसारानो सेस सुरु हते हि खतम हो गया बायदिसो जाबाय बिदि नङा फामि दे खनसे सोबादो थाम्फै साननानै खनसे ज्राव होदो दे खिन्थु खनसेल' दे लागायना हो